बिटिआर एकर्डआ माब्लाबाबो गाज्रि जानो हाया। बे गोरोबथानि गेजेरजों बर' कसारी वेलफेयार काउन्सिल दानायनि खामानिफोरासो बेवहाय जादों। हा हुजों सोमोन्दो थानाय माखासे इस्युसफोर दङ, बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय जों बोरै मोनफुंनो हानो बेखिनि बाथ्राफोरखौ जों सावरायनाय जादों। थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिमु आफाद जिल्ला खोन्दो, दख'रा खोन्दो आरो दालाय खोन्दो जथायै बिथांमोना खुंनाय मोनसे जथुम्मा आरो बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै गेवलां मेल हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव आंबो दिनै बाहागो लाफैदों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो फोरमायदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि सोलोंथाइखौ लानानै दिनै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों जिखिनि हाबाफारिफोर मावबाय थादों, जे हाबाफारिफोरा जोंनि फरायसाफोरनि कम्पिटिटिभ जे मोनसे सिन्था बेखौ बारायहोनो हागोन, बा जोंनि फरायसाफोरनि जिखिनि सोलोंथाइनि जिखिनि जेंना जेंसि बेखौ जोङो फोजोबस्रांनो हागोन, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै रायलायनाय जादों। लोगोसे जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा, बे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव जोङो दिनै दासिम मा दफाफोरखौ जोङो मोनफुंनो हादों आरो माखासे दफाफोरखौ मोनफुंनांगौनि थाखाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फिउचार्स जे जोंनि माखासे मेकानिजम बा स्ट्रेटेजि बेफोरखौ जोङो मा लादों बेखौ जोङो जिहेतु रायजो राजाफ्रा स्टेक होल्डार आरो रायजो राजाफोरनि बियो मोनसे मुभमेन्टमोन आरो बेनि गेजेरजों मोननाय बियो मोनसे एकर्ड, बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय बिनि डिटेल्स मोनसे आपडेट माखासे इनफरमेसन डेभेलपमेन्ट इनफरमेसनफोरखौ होनाय जादों आरो फिउचार माखासे डाइरेक्सन बेफोरखौ जोङो दिनै सावरायलायनाय जादों। आरो समाज बिथिङै जे जोंनि रांखान्थि, आइजो रांखान्थि बा बर' न'खरनि रांखान्थि बेखौ जोङो बोरै जौगाहोनांगौनि थाखाय जे जोंनि हाबा हारिमु बा जोंनि एमप्लयमेन्ट बा जोंनि एन्टारप्रेनियर नैबे बाथ्राफोरखौबो जोङो दिनै बेवहाय सावरायनाय जादों। आरो हा हु बोरै जोङो रैखा खालामनो, हा हुजों सोमोन्दो थानाय माखासे इस्युसफोर दङ, बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय जों बोरै मोनफुंनो हानो बेखिनि बाथ्राफोरखौ जों सावरायनाय जादों। दा दिनै नंगौ जे दिनै अभार स्पिड बाइक सालायनायनि थाखाय बा माइनर एज फरायसाफ्रा बाइक सालायनायनि थाखाय जे बाइक एक्सिडेन्ट जानानै देहा इनजुर्ड जानाय बा लाइफ लस जानाय बेफोरखौ जोङो दिनै नुबाय थादों, जायनि थाखाय मोजां फरायसाफ्राबो दिनै गैया जादों। दा बियो जोंनि जाथि दानाय, न'खर दानाय बियो जौगानायखौ एसे हेम्पार खालामदों। बिनि थाखाय आङो खावलायगोन जे जायफोर मटर साइकेल सालायगोन बिथांमोनखौ जेन गावनि जेब्लायबो सेफटिखौ जेब्लायबो सानो, गावनि जिबनखौ जेब्लायबो सानो आरो गावखौ जेब्लायबो अनो, गावहा जे मोनसे हब दङ बेखौ जेब्लायबो गोसोआव लायो। आरो माइनर जिखिनि एज बिथांमोननो जेन जोंनि बिमा बिफाफोराबो जेन बिथांमोननो फंबायमोननो बा बिनानावमोननो बेबायदि सालायनो होथ'यैयानो मोजां। मानो होनबा बे समाव फरायनो थाखाय दिनै जोङो नाजाहोनांगोन बेखिनि। आरो फारसेथिं जे जोंनि ड्राग्स आरो एलकहलनि बाथ्राखौ लानानै दिनै फरायनायाबो नस्थ' जादों, बिनि हेल्थआबो नस्थ' जादों आरो न'खरनि रांखान्थियाबो नस्थ' जादों आरो बिथांमोननि लाइफआबो मालाबा नस्थ' जादों एडिक्ट जानायनि गेजेरजों। गोबां रिहेब सेन्टार दङ, बे रिहेब सेन्टारफोराव जुदि थाङोब्ला नोंथांमोना नुगोन, नोंथांमोना मिडिया हाउसनिफ्राय जुदि रिहेब सेन्टारफोराव जुदि थांनानै सार्भे खालामोब्ला, रायजो राजाफोरनो जुदि खिन्थायोब्ला माबायदि थायो माबायदि दं बेखौ आरो एवार जानायावबो एसे साबसिन जागोन। बेनि थाखायनो बेफोरखौ जोङो हाया जोङो कन्ट्रल खालामनो जोङो नाजानांगोन आरो जोङो बेखौ गैया खालामनो जोङो नाजानांगोन। आरो बिथांमोननि अबजेक्टिभआनो जाहैबाय गोहो आवग्रिनाय, पजिशनाव थानाय। आरो जायफोर अपोजिशनाव दङ बिथांमोना बिटिआर गोरोबथा खालामनानै पजिशनाव थानाय हान्जाखौ सोंगारिनाया बिथांमोननि एक नम्बर जागोन, बा बिटिआर गोरोबथाखौ सोंखारिनाया बिथांमोननि थाखाय एक नम्बर जागोन, बा बिटिआर सागानगिरि आफादफोरखौ सोंखारिनाया बिथांमोना एक नम्बर जागोन। दा बेनि थाखायनो बियो जेबो नङा जे बियो गावनि राजखान्थि लाबालाबखौ मोनफुंनो थाखाय थार बाथ्राखौबो नंखाय होननानै रायजो राजाफोरखौ फोरमायनानै मिसगाइड खालामनो नागिरनाय। दा बेवहाय मोनसे गोरोबथाया मोजां आरो गाज्रिया बियो मावफुंनो हानायनि सायाव सोनारो। बियो मोजाङै मावफुंजायोब्ला आरो मोजाङै मावफुंजानायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय जुदि बियो सुबिदा गोनां जुदि जायोब्ला बे एकर्डआ माब्लाबाबो गाज्रि जाया आरो बिटिआर एकर्डआ माब्लाबाबो गाज्रि जानो हाया। मानोना बियो जेरै 6 सिडुलाव दाजादों आरो बे 6 सिडुलैनो दङ आरो 6 सिडुलनि सिमा बारायनायसो बेवहाय जादों, आरो बेवहाय डिपार्टमेन्ट साबजेक्ट बारायनायनिसो बेवहाय जादों, आरो बेवहाय माखासे गोहो बारायनायनिसो खोथा जादों। आरो बे गोरोबथानि गेजेरजों बर' कसारी वेलफेयार काउन्सिल दानायनि खामानिफोरासो बेवहाय जादों, माखासे जेंना सुफुंनायनि बाथ्राफोरासो जादों। दा बेखायनो बेखौ सोरबाया सोंखारिबाय थादों, बेजों जेबो गाइड जानाय नङा। रायजो राजाया जाय एकर्ड खालामदों बिथांमोना बिनि मावफुंनायनि गेजेरजों जिखिनि रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदा होनो हायो बेजोंसो गाइड जागोन। गोजोन्थों।